लोंदों मानो नाम्बारखौबो डिलिट खालामबायना अरे वाह गोसोनिफ्रायलाय आंबो लोंनायनि आच्छा जौनि निसायालायनो बिराद डेन्जारेस बेखायनो आंबो एसे मा जाबावगोनलै दाना मानसिया फैयाबानो जाबाय एमे एमो आब'खौ मोजां नुदोंना आब'नि हाबायाव फैनांगोन हले बा दे जागोन मालाथो लांफैगोन नोंना हौवा गोदाना आंनि हाबायाव फैथारनांगोन हले लिंखानाय थाबाय दानो दे ओमफ्राय सोरां आंखौ समायदोंना आंखौ सिमांनि हिन्जाव गोदान बायदि नुबायना अह सिमां आं खिन्थानो नागिरखादोंमोन नोंनो माला थांगोन आबो बे मानसिया दिनै थांगोन ना बियो आब' आलासिया गोबागासिनो सोरां हेल' इउरि सिमां आं नोंनो दा दसे उनाव फन हरफिनगोन दे दाबो जाया नामाब्रा बोरैसा मा मैगं लाबावनो दिनै जोंहा नायलाबायनोसै बेखौनो आरो बाजाराव फैनो एफा हाखु दाखु जायो नामा सोरबा बाद दे नांलायनायखौल' चान्स लाखायो दा मानसियानो जुदि